Bodo Accord dated 10/2/2003 between Government of India, Government of Assam and Bodo Liberation Tigers. 10 February 2003. BTC Accord 1. The Government of India and Government of Assam have been making concerted effort to fulfill the aspiration of the Bodo people relating to their cultural identity, language, education and economic development. Towards this end, a series of talks were held between Government of India, Government of Assam and Bodo Liberation Tiger BLT since March 2000. As a result, it is agreed to create a self-governing body for Bodo areas in the state of Assam as follows. भारत सरकार आरो आसाम सरकारा बर'फोरनि हारिमुआरि सिनायथि, राव, सोलोंथाइ, रांखान्थियारि जौगाहोनायखौ लुबैनाय बादि अरायथायै सुफुंनो थाखाय नाजानाय जादों। बे बिथिङाव भारत सरकार, आसाम सरकार आरो बर' लिबारेशन बिएलटिनि गेजेराव थांनाय 2000 मायथाइनिफ्राय गोबां खेब सावरायनाया सोलिगासिनो दंमोन। बिनि फिथाइ महरै आसाम हादोरसानि बर' मैखोम ओनसोलफोराव गाहायाव होनाय बादियै मोनसे गावखुंथायारि हायुं दानो थाखाय गासैबो खौसेयै थिरांथायाव फैनाय जादों। BTC एकर्डनि बे दफानिफ्राय जों बेखौनो रोखायै मिथियो दि बिएलटिनि दारै बर'फ्रा आसामनि सिङाव मोनसे गावखुंथाय गोहो मोननो हादों। नाथाय BTRनि एग्रिमेन्टआव बेबादि रावखुंथाय गोहो मोननायनि जेबो रोखा लिरनाय गैया। बबेखानि आसामनि मेपखौ सोलायाजासे एबा आसामखौ बख'आलासिनो बर'नि जेंनाखौ गासै आरो जोबथा सुस्रांनाय होननानै लिरनाय दं। बेयो बेखौनो रोखायै फोरमायोदि एबसु, एनडेबि आरो गुबुन आफादफ्रा माब्लाबाबो आलादा रायजो बिनाय नंला। बे बाथ्राया बर'फोरनि थाखाय बेसेबांबा नायथाव। बे BTR एग्रिमेन्टआव बड'फा UN ब्रह्मनि गुबै थांखि आरो आदर्शखौ फोजोबस्रांदों आरो इयुनाव बड'लेण्डनि सोमावसारनाय लामाखौ बन्द खालामनो हादों। BTC Accord 2 The objectives of agreement are to create an autonomous self-government body to be known as Bodoland Territorial Council (BTC) within the state of Assam and to provide constitutional protection under 6th schedule to the said autonomous body, to fulfill economic, educational and linguistic aspiration and the preservation of land rights, socio-cultural and ethnic identity of the Bodos, and speed up the infrastructure development in BTC area. BTCनि बे दफानिफ्राय जों बेखौनो रोखायै मोन्थिनो हायोदि बर'नि रांखान्थि, सोलोंथाइ, रावनि जौगानाय आरो हानि मोनथाय, हारिमु आरो हारिमायारि सिनायथि रैखाथि होनाय आरो गुबुन गुबुन लुबैनायखौ आबुं खालामनो भारत संबिजिरनि 6थि फारिलाइनि सिङाव संबिजिरारि रैखाथि होनानै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTC मुङै मोनसे गावखुंथाय हायुं मोननो हादोंमोन। बेयो बर' हारिनि आरो ट्राइबेल माहारिनि थाखाय मोनसे गेदेर मोनफुंनाय। बे दफानि जोहै बर' आरो BTC ओनसोलनि गासैबो हारियानो मोनफ्रोमबो थिंजाय गोख्रैयै जौगानायखौ नुदोंमोन। नाथाय BTR एग्रिमेन्टआव BTC एरिया आरो गोहोखौ बांहोनायनि बाथ्रा लिरनाय दंब्लाबो मोगथाङाव नाथाय BTCनि मोनखानाय गोबां पावार एन्ड फांसनखौ खोमानाय आरो फोजोबस्रांनायसो जादों। BTR एग्रिमेन्टनि जोहै BTC 6थि फारिलाइनि गोहोआ गैया जादों। बे 6थि फारिलाइनि गोहोआ जोबलांनायाव बर' आरो BTC ओनसोलाव थानाय गासै हारियानो बिथिङाव सुख'हायै खहा जादों। नाथाय रायजो राजाया दासिमबो बे बाथ्राखौ रोखायै बुजिनो हायाखिसै। BTC Accord 3.1 The area of proposed BTC shall comprise all the 3082 villages and area to be notified by the state government. The above mentioned villages
an area shall be divided into 4 contiguous districts after reorganization of the existing district of Assam within a period of 6 months of the signing of the agreement on the lines of proposal given by BLT, subject to clearance of the Delimitation Commission. BTC Accordनि बे दफाखौ BTCनि सिङाव गासै 3082 गामिखौ सोसननाय जादोंमोन आरोबाव 95 था गामि सोसननायनि रादाय दंमोन। Annexure 1-2 बेनि दारै रोखा जायोदि BTCनि सोरगिदिं सिमनाया एबा बाउन्डारिया रोखामोन। जाउनाव सिमनानि बेलायाव जेबो बेले बेसे गैयामोन। बयबो हारियानो सिरियै मानिना लादोंमोन। BTCआव शान्ति आरो जौगानाय फैदोंमोन। नाथाय BTR एग्रिमेन्टआव BTRनि सिमनाखौ रोखायै दिन्थिनो हायाखै, बबेखानि गोबां बेले बेसे जानायखौ नुनो मोन्दों। BTR एग्रिमेन्टनिफ्राय दिनैसिम 5 बोसोरनि बारा जाबाय, नाथाय दासिमबो बबे गामिया बेसेबां सोसनजागोन एबा दानख'जागोन बेनि जेबो थिरांथा गैया। जाउनाव सिमानि दावरावा उनाव जेथो गोनां जागोन आरो BTRनि दारै BTC खुंथाय हायुङा थेर-बेथेर जागोन। BTR एग्रिमेन्ट 3 Alternation of area of BTAD 3.1 A commission will be appointed under the paragraph 14 of the 6th schedule to the Constitution soon after signing of the MOS Memorandum Settlement to examine and recommend on the following: 1. Inclusion of villages contiguous to BTAD and having majority tribal population as a demand by Bodo organization. Second, inclusion of villages currently under BTAD which are contiguous to non-6th schedule area and have majority non-tribal population. 3. Increase in constituencies of BTC up to maximum of 6 seats after alternation in the area without adversely affecting the existing percentage of reservation for tribal. BTRनि 3.1 Roman 1 दफा बादियै दासिमबो 40 था गामिखौ गहपुर आरो बिश्वनाथ ओनसोलनि BTRआव सोसननो नागिरनायखौ नुनो मोन्दों। बबेखानि 3.2 Roman 2 दफा बादियै बर' सुरुखा समितिया 1200 था गामि BTCनिफ्राय दानख'नो दाबि होदों। मिथिनाय बादिब्ला बर' सुरुखा समितिया 1200 था गामिनिफ्राय 800 गामिखौ दानख'नो राजि जाबाय। बिदिब्ला BTR एग्रिमेन्टनि दारै BTC ओनसोलाव 41 था गामि सोसननानै 800 था गामि दानख' जायोब्ला बियो BTC एबा BTRनि मा मुलाम्फा जागोन? बियो थारैनो BTR एग्रिमेन्टनि गिदिर जेंनाय आरो BTC थागिबिफोरनि मोनसे गेदेर खहा एबा BTR सुक्ति खालामग्राफोरनि जोबोर लाजिथावना बाथ्रा। मेलेम गैयै बाथ्रा जादों। अब्ला BTR एग्रिमेन्ट खालामग्राफ्रा BTRआ जोबोद गेदेरखा होननानै लाजिनाय गैया बुंनायखौ नागारा। BTC Accord for Status of Bodoland Territorial Council, the provision of the 6th schedule and other relevant article of the Constitution of India will be applied to BTC mutatis in terms of this agreement and safeguard modification for the non-tribal in BTC area inter alia will be include the following. बे दफा बादियै BTC आव भारत संबिजिरनि दथि फारिलाइ आरो बेजों सोमोन्दो थानाय भारत संबिजिरनि गुबुन आर्टिकेलफोरखौ बाहायनाय जागोन। बबेखानि BTC आव थानाय ट्राइबेल नङै सुबुंफोरनि रैखाथि कवचनि थाखाय राहा थागोन बुंनाय दं। बे दफा बादियै BTCआ थारै दथि फारिलाइनि राहाजों खुंजागोन आरो बे हिसाबै BTCआ ट्राइबेलनि हानि मोनथाय, रां रुफानि मोनथाय, हारिमुनि मोनथाय, रावनि मोनथाय, संबिजिरारि रैखाथि दंमोन। नाथाय BTR एग्रिमेन्टआव बे दथि फारिलाइखौ बाहायनाय जागोन होननानै रोखा लिरनाय गैया। जाउनाव दानि BTC
BTR सरकारा दथि फारिलाइ बादियै हाबा मावनो हायाखै। बेनि हेंथायै 16टा आयदाखौ डिसिफोरनो हरनायखौसो नुनो मोन्दों, जायखिजाया दथि फारिलाइनि बेरेखा। BTC Accord 4.2 A provision will be made in the para to 1 of the 6th schedule for increasing the number of members of BTC up to 46, out of which 30 will be reserved for scheduled tribe, 5 for non-tribal communities, 5 open for all community, and 6 to be nominated by the government of Assam from the unrepresented community for BTC area, of which at least 2 should be women. Nominated member will have to the same rights and privileges as other member, including voting rights. Election from the 40 constituencies of BTC shall be on the basis of adult franchise. The term of the elected member of BTC shall be for 5 years. BTC दथि फारिलाइनि गावखुंथायारि हायुङाव गासै 42 सोद्रोमाफोर थागोन। बेनि गेजेराव 30आ ट्राइबेलफोरनि रिजार्भ सा, 5 ट्राइबेल नङै हारिफोरनि सा, 5आ गासै हारिनि गेवलां आरो सा 6 दैथायजायै हारिफोरनिफ्राय गभर्नरा सायख'नो गोहो दंमोन, नाथाय जायनि सानैया हिनजाव सोद्रोमा जानांगौ। बे दफा बादियै BTC हायुङाव ट्राइबेलफोरा 30, थामहिनबा गासै सोद्रोमा 75% मासि दंमोन। नाथाय BTR एग्रिमेन्टनि 3.1 रमान 3 दफा बादियै BTRनि सोरगिदिं सिमाखौ सोलाय सोल' खालामनानै BTRनि सोद्रोमाखौ 60सा खालामनाय जागोन आरो बे 60थायाव ट्राइबेलफोरनि दानि रिजार्भेसन सिस्टेम मथे ट्राइबेलफोरनि मासि मोननो हागोन लिरनाय दं। बेखौ नायोब्ला नुनो मोनोदि दानि ट्राइबेलनि रिजार्भेसनआ जिहेतुके 10%, बेखायनो 60थानि गेजेराव ट्राइबेलफोरा सा 6 सोद्रोमाल' मोननायखौ नुनो मोन्दों। बे दफाया बुजिनो हाथाव जायाखै। गमामायैनो 10%ल' मोनमारोब्ला बे हायुङा ट्राइबेलफोरनि ना ट्राइबेल नङैफोरनि जाखो, बियो मोनसे गेदेर सोंथि। BTR एग्रिमेन्टनि बे मोनसे गेदेर गोरोन्थि आरो बेखौ बर'फ्रा माब्लाबाबो मानिनो हाया। BTC Accord 5 Power and Function 5.1 The Council shall be the legislative power in respect to subject transferred to it and enumerated follow. All law made under this paragraph shall be submitted forthwith to the governor and until the assented to by him and shall have no effect. The BTC shall have executive, administrative and financial power in respect of subjects transferred to it. बे मथे BTCआ बेनि ट्रेन्सफार जाखानाय 40टा आयदानि सायाव नांगौ बादियै आयेन दानानै खामानि मावनो हानाय लेजिस्लेटिभ पावार दंमोन, नाथाय बेफोर आयेनखौ गभर्नरनि गनायथि लानांगौमोन। ट्रेन्सफार्ड आयदाफोरनि सायाव BTCआ खुंथायारि आरो रांखान्थियारि गोहो थागोन। बे BTC रायजोफोरनि जोबोद गोग्गाथाव बाथ्रामोन। बेनि ओंथिया बेनोदि 40टा आयदानि सायाव BTCआ गावनि जौगानायनि हाबाफारिखौ मावफुंलांनायनि आरो बेफोरनि रां थुबिल बाहायनायनि गावहानो गाव गोहो दंमोन। रायजो सरकारा बे बेलायाव जेबो आखाइ गैयामोन आरो 40टा आयदाफोरखौ गाहायाव होनाय जाबाय। Subject to be entrusted to BTC by Assam government: 1. Small cottage and rural industry; 2. Animal husbandry, veterinary; 3. Forest, port, agriculture; 5. PW; 6. Sericulture; 7. Education, primary education, higher secondary education, including vocational training, adult education, college education, general; 8. Cultural affairs, culture, 9. Soil conservation; 10. Cooperation; 11. Fisheries; 12. Panchayat and rural development; 13. Handloom and textile; 14.
health and family welfare 15, public health engineering, irrigation, social welfare 18, blood control 19, sport and youth welfare 20, weight and measure, library service 22, museum and archaeology 23, urban development, town and country planning 24, tribal research institute 25, land and revenue 26, publicity and public relation 27, printing and stationery 28, tourism 29, transport 30, planning and development 31, municipality corporation improvement and trust, district board and other local authorities 32, welfare of plain, tribal and backward classes 33, market and fairs 34, lotteries, theatre, dramatics, performance and cinema 35, statistic 36, food and civil supply 37, intoxicating liquid, opium and derivatives etc. 38, labor and employment 39, relief and rehabilitation 14, registration of birth and deaths. फिसा नखर दारिमिन आरो गामियारि दारिमिन 2, जुनार फिसिनाय आरो फाहामथाय 3, हाग्रा 4, आबाद, लामा 5, लामा 6, रेशम दारिमिन 7, सोलोंथाय क, गुदि सोलोंथाय क, भकेसनेल ट्रेनिं लोगोसे जौसिन सोलोंथाय ग, बैसोगोरा सोलोंथाय घ, फरायसालि सोलोंथाय 8, हारिमुआरि 9, हा रैखाथि समबाय 11, ना फिसिनाय 12, पन्सायत आरो गामि जौगाखां 13, हिसान आरो आखाइजों दानाय लुनाय 14, सावस्रि आरो नखर अनसाय सुबुं सावस्रि बिफान 16, दै सारनाय 17, समाज आरो अनफावरि 18, दैबाना होबथानाय 19, गेलेमु आरो लाइमोन अनसाय 20, लिरथाय आरो जखा सुनाय 21, बिजाब बाख्रि सिबिथाय 22, मिउजियाम आरो आर्किअल'जि 23, नोगोर जौगाखां नोगोर आरो गामि बिथांखि 24, ट्राइबेल बिजिरसंना फसंथान 25, हा आरो खाजोना 26, फोरमायथि आरो सुबुं फोनांजाब 27, रेबथुम आरो स्टेशनारि 28, दावबायथिलि 29, हान्था मेला 30, मावफारि आरो जौगाखां 31, नोगोर कर्प'रेसन जौगाखां फोथाय फुजि जिल्ला बर्ड आरो गुबुन जायगानि गोहोफोर 32, हायेनारि ट्राइबेल आरो गोग्लैसोनाय थाखोनि हारिसाफोरनि अनसाय फसंथान 33, लटारि थियेटार थुनफावथाय दिन्थिनाय आरो सिनेमा 34, हाथाय आरो मेला 35, अनजिमा लेथाय बिगियान 36, आदार आरो जगान बिफान 37, निसा गोनां दैलाव आफिं आरो गुरि मुवाफोर 38, खामानि मावग्रा आरो थिसनथाय 39, हुंखा सुंनाय आरो फिन फसंनाय 40, जोनोम आरो थैनायनि मुं लिरथाय। बेखौ नायोब्ला जों नुयोदि कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलआ 6थि फारिलाइ मोनदोंब्लाबो बिसोरनि 13था आयदाल' मोनदों, नाथाय बिटिसिआ 40था आयदा मोननाया जोबोद देरगाथाव बाथ्रा। थामहिनबा बिटिसिनो मेक्सिमाम अट'नमि होनाय जादोंमोन। बेयो बर'फोरनि मोनसे गेदेर जारिमिन, बर'नि देरगाथावनि बाथ्रा, मान सन्माननि बाथ्रामोन। नाथाय बिटिआर एग्रिमेन्टआ बेफोरखौ सेवहांगार खालामबाय। बिटिसि Accord 5.2 There shall be an executive council comprising of not more than 12 executive members, one of whom shall be the chief and other one the deputy chief of the said executive council. There shall be adequate representation for the non-tribal member in the executive council. The chief and deputy chief of the council shall have the status equivalent to the cabinet minister and the other executive member equivalent to the minister of the state of Assam for protocol purposes in BTC area. 5.2 BTC नि दफा मते BTC
गावखुंथाय हायुङाव सा 12 सोद्रोमाफोर थागोन आरो बेनिनो सासेखौ चिफ आरो गुबुन सासेखौ डिपुटि चिफ होननाय जागोन आरो बे चिफ आरो डिपुटि चिफआ आसामनि केबिनेट मन्थ्रिनि मर्यादा स्टेटास थागोन। गुबुन मावफुं सोद्रोमाफोरखौ आसाम सरकारनि रायजो मन्थ्रिनि समान मर्यादा होनाय जादोंमोन। जाउनाव बिटिसि हायुंनि मावफुं सोद्रोमाफोरा जोबोद गोजौ थाखोनि मान मोनदोंमोन। बेफोर जाहोननि थाखायनो बर' हारिखौ गुबुन हारिफ्रा मान होनो गोनां जादोंमोन। बर' हारिनि मान सन्माना जोबोरै जौगाखांदोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा आरो लाजिथाव बाथ्रा दि BTR एग्रिमेन्टनि दारै बिटिसिनि बैफोर मोनखानाय मान मर्यादा आरो गोहोफोरखौ थेर बेथेर खालामनाय जाबाय। BTR एग्रिमेन्टआव बिटिसिनि सोलाय CEM मुं होनाय जादों आरो CMनो केबिनेट मन्थ्रि मर्यादा होनाय जायाखै आरो गुबुन EMफोरनोबो रावनोबो स्टेट मिनिस्टार रेंकखौ होनाय जायाखै। BTR गोरोबथाया ट्राइबेलफोरनि बा बर' हारिनि गासैबो मान मर्यादाखौ फोजोबस्रांदों। बिदिब्ला नोंथांमोना बिजिरना नायदो BTR Accord आरो BTR एग्रिमेन्टनि गेजेराव बबे मोनसेया साबसिन जागोन। BTC Accord 5.3 The BTC shall have the full control over the officer and staff connected with the delegated subject working in the BTC area and shall be the competent to transfer officers and staff within the BTC area. ACRS of these officers shall also be retained by the appropriated BTC authority. BTCनि बे दफा मथैसो BTC हायुङाव BTCनि गासैबो आयदायाव मावनाय साख्रिआवला स्टाफ आरो अफिसारफोरनि सायाव फुरायै सामलायनो हानाय गोहो दंमोन आरो अफिसारफोरनि ACR एनुवेल कन्फिडेन्सियेल रिपर्टखौबो लिरनो हानाय गोहो दंमोन। जाउनाव BTCआव मावनाय गासैबो आयदानि अफिसार आरो स्टाफफ्रा BTC हायुंखौ गिनांगौमोन आरो मान होनायमोन। बे दफा मथे रावबो अफिसार एबा स्टाफानो BTCनि NOC नो अबजेक्शन सार्टिफिकेट मोनाब्ला BTCआव जयेन लाफैनो एबा BTCनिफ्राय बाहेरायाव ट्रेन्सफार जालांनो हायामोन। बे दफाया BTC हायुंखौ सामलायनायनि जोबोर गेदेर गोहोमोन। नाथाय जोबोर दुखुनि बाथ्रा दि BTR एग्रिमेन्टआव बे गोहोफोरखौ फोजोबस्रांनायखौ नुनो मोन्दों। जाउनाव दानि BTR सरकारा BTCनि सिङाव साख्रि मावनाय अफिसार आरो स्टाफफोरखौ एसेबो सामलायनो हायाखै। जाउनाव बाहेरानि मानसिफ्रा गोसोबादियै जयेन जाफैदों आरो गोसोबादियै ट्रेन्सफार लाना थांदों। दानि BTR सरकारा बे बेलायाव जेबो बिफाव एबा रल गैयैखौ नुनो मोन्दों। थामहिनबा BTRआ बे बेलायाव जेबो गोहो गैया। दानि BTRनि बे नुथाया बर' हारिनि मान सन्मानखौ खहा खालामबाय। BTR Accord 3.3 The existing Bodoland Territorial Area District BTT shall be renamed as a Bodoland Territorial Region comprising area covered under BTT. BTRनि बे दफायाव बेखौ रोखायै बुंनाय दंखायो दि दानि BTCनि एरिया BTTखौ BTR होनानै गोदान मुं होनाय जागोन। थामहिनबा BTR BTCनि मोनब्रै जिल्लाखौ BTR होननानै मिथिनाय जागोन। नाथाय BTRआ हानि एरियाखौसो दिन्थियो। बियो BTC बादि मोनसे सेल्फ गभर्नेन्स बडि नङा एबा बियो मोनसे सरकार नङा। BTR गभ लिरनायनि मोन्थाय गैया। अब्लाबो सुक्ति खालामग्रा हान्जाया BTR गभ होननानै मोन्थाय गैयाब्लाबो लिरनायखौ नुनो मोन्दों। बे बेलायाव आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडियायाव क्लियारिफिकेसन होखादों दि BTRआ गभ नङा, गभआ BTCआनो एरियाखौसो BTR बुंदों होननानै। BTC Accord 5.4 BTC shall be competent to make appointment for all posts under its control in accordance with the rules of appointment followed by the government of Assam. However, the posts where recruitment is made on the recommendation of the APAC shall not be covered under this provision. The council may be constituted a selection board for appointment to be made by it and may also make rule with the approval of the government of Assam to regulate appointment and to ensure adequate representation for all the community living in the council area. BTCनि बे दफा मथे BTCहा गावनि मोनखानाय 40था आयदानि ग्रेड
3 नि साख्रिखौ सिलेक्शन बर्ड दानानै एपइन्टमेन्ट होनायनि गोहो दंमोन। जाउनाव आगोलनि बिटिसि सरकारा CSB दानानै 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडखौ एपइन्ट होदोंमोन। जाउनाव बिटिसि ओनसोलनि गोबां सेंग्रा सिख्लाफोरखौ साख्रियाव थिसननो हादोंमोन। गोबाव बोसोर सोमावसारनायनि उनाव बिटिसिनि रायजो राजाया बियो जोबोद गेदेर मोनफुंथायमोन। नाथाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दि BTR सुक्तियाव बे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रि होनो हानाय मोनसेबो बाथ्रा रोखायै लिरनाय गैया। जाउनाव दानि UPPL BTR सरकार दाखांनायनि उनाव आसाम सरकारा BTC एलेकानि गासैबो ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि लांदां जानाय पस्टफोरखौ बिहरनानै उनाव बे लांदां पस्टफोराव आसामनिफ्राय एपइन्टमेन्ट हरजोबनायसै। बे बेलायाव BTR सरकारा धृतराष्ट्र खाना राजानि फाव लानानै सिरि थादों आरो बे हाबाया गमामायैनो गनायथाव जादोंना? गोबां सानसुमै सुबुंफोरा बेनि हेंथायै ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंबाय थानायनि उनाव दासो BTR सरकारा नंखायखौनो ग्रेड 3 आरो ग्रेड 4 खौ एपइन्टमेन्ट होनो हायो होननानै बुंलाबायदों। बे बाथ्राया BTR एग्रिमेन्टनि बबे दफायाव लिरनाय दं आरो रायजो राजानो दिन्थिनो हागोन ना? BTC एकर्डआव मोनखानाय बे एसे मोजां गोहोखौ BTR सुक्तियाव माबोरै फोजोबनो हाखो? बिदिब्ला BTR सुक्ति खालामग्राफोरनियाव BTCखौ गोजौआव जौगाहोनाय जाखोना दैखर बोरायाव जोख्लायनाय जाखो? बेफोरखौ सानै हयै दैदेनगिरिफ्रा हारिनि बबे लामाजों दैदेनलांगोन? रायजो राजाफ्रा बिजिरना नायदो। BTC Accord 5.9 BTC authorities shall be prepared a plan with the amounts likely to be the available for the development work both under state share and central share and covering any or all the activities of the department under their control. The council have fulfilled discretion in selecting the activities and choosing the amount for the investment under the same in any year covering all group of people in a fair and equitable manner. This plan will be a subset of the state plan and would be treated and its integral part. Once the plan of the state, including BTC plan, get the approval of the Planning Commission, the BTC authority will start the execution of their plan in the BTC area. A modification, if any, made by the Planning Commission in the BTC proposal shall be the binding on the BTC authority. The state government shall not divert the fund allocation to the BTC to another head and also ensure its timely release. BTC may have planning to department to prepare the plan for the BTC area to be submitted by Planning Commission through the Government of Assam. BTC हायुङा गावहानि जानो BTCनि गासैबो जौगाखां हाबा मावनायनि हाबाफारिखौ स्टेट BTC हायुङा गावहानो जानो BTCनि गासै जौगाखां हाबा मावनायनि हाबाफारिखौ स्टेट शेयार आरो सेन्ट्रेल शेयारनि रांनिफ्राय जायखिजाया बिबांनि रांनि मावथांखिखौ लानो हानाय गोहो दंमोन। BTCआ लानाय बे हाबाफारि बिथांखिखौ स्टेट प्लेनिंनि मोनसे बाहागो महरै गनायनायनि रोखा मख'नाय दङ। बे हिसाबै BTCआ गासैबो एमाउन्टनि बिथांखि आरो हाबाफारि आजावनो सेंसन होनो आरो मावफुंजोबनो हायोमोन, जायनि थाखाय आगोलनि BTCआव EMफ्रानो हाबाफारिनि सेंसन खालामनो हायोमोन। बेखायनो BTCनि EMफ्रा रायजो राजानि गोबां सिबिनाय आरो मान मोनोमोन। नाथाय BTRआव बेनि EMफ्रा मोनबो हाबाफारि सेंसन खालामनायनि गोहो मोनाखै। बेनिखायनो BTRनि EMफ्रा दा जेबो हाबाफारि सेंसन होनो हायाखै। बिथांमोना DCखौ खावलायहरनासै। DCआ मानियोब्लासो EMनि हाबाफारिखौ सायख'ना COनि गेजेरजों CMनो दैथायहरो। मानोना BTRआव DCखौसो गासैबो जौगालु हाबाफारिनि चेयारमेन खालामना होनाय जादों, जाय खामानिया द'थि फारिलाइनि जोबोद बेरेखायै। थामहिनबा BTC द'थि फारिलाइनि गावखुंथाय गोहोखौ फोजोबस्रांदों, जायखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा दासिमबो बुजिनो मोनाखैबो, बुजिनो नाजायाखै। BTR सुक्तिया बेबादिनो BTCनि मोनखानाय गोहोफोरखौ फोजोबस्राङो। BTC Accord 5.10
the executive function of BTC shall be the exercised through each principal secretary, who shall be an officer the rank not below the commission secretary to the government of Assam. The sanctioning power of the government of Assam shall be vested with the principal secretary of BTC. Sanctioning power of heads of the department, including for financial sanction, shall be the conferred on the senior most officer of the department, preferably not below the rank of additional director, who may be self-designated as a director of BTC for that department. The principal secretary and the other officers shall be exercise their power under the overall guidance and supervision of BTC. BTC ni दफा मते BTC ni गासैबो मावफुङारि खामानिफोरखौ बेनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि जाय आसामनि कमिसन एबा सेक्रेटारियेटनि समान रोखा थाखोनिमोन। आसाम सरकारा BTC नि गासैबो रोखोमनि सेंसन खालामनायनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो गोहो होदोंमोन, नाथाय BTC नि गुबुन बिफाननि COHT फोरनो गावनि डिपार्टमेन्टनि सेंसन खालामनायनि गोहोखौ होदोंमोन। BTC हा लेजिस्लेटिभ पावार थाखानायखाय बेनि हाबाफारिखौ मावफुंनो प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ होनाय जादोंमोन। दानि BTR सुक्तियाव प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ बोखारनानै बेनि जायगायाव चिफ एक्जिकिउटिभ अफिसारनो बिबान होनायाव BTC आ गावखुंथायनि मानदण्डआ जोबोर गाहायाव गोग्लैनाय जाबाय, मानोना सिअ'नि मर्यादाया सासे सिनियर ब्लक डेभेलपमेन्टनि समानल' एबा पन्चायत राज सिस्टेम काउन्सिलफोरनि अफिसार बादिल'। बियो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जोबोद गाहाय थाखोनि अफिसार। BTR Accord 4.4 Executive function of BTC shall be exercised through its chief executive officer not below the rank principal secretary of the secretary to of Assam, senior most officer of various department of BTC shall not be below the rank of additional secretary to government of Assam. BTR नि बे दफायाव BTC नि दथि फारिलाइनि गावखुंनाय गोहोखौ मोनसे फिसा पन्चायती राज काउन्सिलाव फाहायनाय जादों। बे दफाया बर'फोरनि 5500 सानि बांसिन सुबुं मुंख्लं जानानै मोननाय BTC नि दथि फारिलाइनि गावखुंथाय हायुंनि मान मर्यादाखौ फोजोबस्रांदों। बे BTR सुक्तिया बर'फोरनि थाखाय माब्लाबाबो गनायथाव जानो हाया। प्रिन्सिपाल सेक्रेटारिया CO नि गेजेराव गोबां फाराग दं। CO आ प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि मर्यादानि जोबोद गाहायाव, बेनिखायनो प्रिन्सिपाल सेक्रेटारि थानाय BTC आ जोबोद गोजौ थाखोनिमोन आरो CO आ सेंसननि पावारबो गैया। BTR Accord 4.6 Deputy Commissioners in BTD will be report the Chief Executive Officer of BTC through the Chief Executive Officer in respect of all development activities in their district with regard to the responsibility assigned to them by BTC. BTR नि बे दफा मथे BTD नि DCफ्रा गावनि जिल्लानि गासैबो जौगालु हाबाफारिनि खौरांफोरखौ CO नि गेजेरजों CM नो दैथाय हरगोन। BTR नि दफायाव BTC नि दथि फारिलाइ गावखुंथाय गोहोनि हेंथायै DC फोरनो जौगालु आरो हाबानि गोहोफोरखौ होनाय जादों आरो BTC नि दथि फारिलाइखौ गैया खालामदों। BTR Accordनि बे दफाया दथि फारिलाइनि आवथायाव थाया। बेनि दारै हायुंनि गोहोखौ DC फोरनो गथायनानै हायुंखौ गोहो गैयै खालामदों। BTC Accord 6 Law and Order the strengthen the police administration government of Assam shall be appointed as the IGP for 4 districts of BTC and the jurisdiction of the DIG Kokrajhar shall also be modified to cover these 4 districts, now 5 districts. BTC नि दफा मथे पुलिसनि खुंथाय गोहोखौ गोरासिन खालामनो BTC नि मोनब्रै जिल्लानि थाखाय सासे IGP एपइन्ट होनाय जादोंमोन आरो क'क्राझारनि DIG नो बे मोनब्रै जिल्लाखौ सामलायनायनि गोहो होदोंमोन। BTR Accord 8.2 Government of Assam will be created one post DIG in BTD in addition to existing
existing post of IG BTR नि दफा मथे BTC आव IGP थाखानानैबो DIG post बिनाया बेसे ओंथि गोनां जादों BTR रेकर्डआव IGP खौनो मोनखाबाय नाथाय BTR एग्रीमेन्टआव IGP देरसिनखौ बियालासिनो मोनखानाय IGP नि गाहायसिन DIG खौसो बिनाया मिनिथाव बाथ्रा जादों BTC Accord 9 Development of Bodo Language 9.1 The government of India agreed to consider the favorably the inclusion of Bodo language in Devanagari script in the 8th schedule of the Constitution. 9.2 Bodo language shall be the official language of BIC subject to the condition that Assamese and English shall also continue to be used for official purposes. BTC नि बे 9.1 दफा मथे भारत सरकारा बर' रावखौ देवनागरी हांखोजोंनो भारत संबिजिरनि 80 फारिलाइयाव थिसननाय जायो आरो 9.2 दफा मथे बर' रावखौ BTC नि मावख'आरि राव अफिसियेल लेंगुवेज राव हिसाबै गनायथि होयो बबेखानि असमिया आरो इंराजियाबो बाहायजागोन BTC एकर्डनि बेनि दारै बर' रावखौ भारत संबिजिरनि 80 फारिलाइयाव सोसननो हानाया बर' हारिनि थाखाय रंजाथाव आरो गोग्गाथाव बाथ्रा BTR Accord 6.2 Government of Assam will be notified the Bodo language in Devanagari script as an associate official language in the state. BTR नि दफाया आगोलनि 2003 BTC Accord नि 9.1 आव 80 फारिलाइयाव सोसनजानाय बर' रावखौ आसामनि अफिसनि लोगो राव हिसाबै बाहायनो आसाम सरकारखौ मिथिसार बिलाइ होनो बिथोन होनाय जादों। भारत सरकारा 2003 मायथाइयावनो गनायथि होखानाय 80 फारिलाइनि बर' रावखौ बाहायालासिनो दोननानै दा फिन गोदानै BTR गोरोबथायाव सोसनफानाय जादों। BTR Accord 7.2 Government of Assam will be take effective measures to protect caste land, grazing land and water bodies from illegal encroachment. BTR नि बे दफानि दारै BTC नि सिङाव थाखानाय कासा गांसो फोथार आरो बिलो दैमा दैसाफोरखौ इनायै दखल खालामग्राफोरनिफ्राय रैखा खालामनायनि राहा लानो आसाम सरकारनो गोहो होनाय जादों। बे दफाया BTC Accord 2003 नि मोनखानाय हा हुनि गोहोखौ फिन आसाम सरकारनो हरफिननाय जादों। मानोना BTC Accordआव 2003 बादियै लेन्ड एन्ड रेभिनिउआ BTC नि ट्रेन्सफार आयदाखामोन आरो बे हिसाबै BTC ओनसोलनि गासै हा हु मियादि हा खासा गांसो फोथार हाग्रा बंग्रा बिलो बिलोमा दैमा दैसा गासैबो सामलायनाय खाजोना खांनाय नामजारि होनाय रैखाथि होनाय गासैबो गोहोखौनो BTC हायुंनो होखानाय जादोंमोन। बे हिसाबै खासा गांसो फोथार बिलो दैमा दैसा रैखाथि होनाय आरो बेफोरखौ इनायै दखल खालामग्राफोरनिफ्राय रैखा खालामनायनि बिबान आरो गोहोआ BTC आवनो दंखायोमोन आरो इनायै दखल खालामग्राफोर इभिक्सन खालामनायनि बिबानाबो BTC आवनो दंखायोमोन। BTR नि बे दफाया BTC नि मोनखानाय हानि गोहोखौ आसाम सरकारनो गथाय हरफिननाय जादों बियो मोनसे साननो गोनां हाबा जादों। 12 Relief and Rehabilitation 12.1 The BLT would be joined the national mainstream and shun the path of the violence in the interest of peace and development. After formation of the Interim Council of BTC, BLT will be dissolved itself as an organization and surrender with arms within a week of swearing in of the Interim Council. The state government would provide full support to relief and rehabilitation of the members BLT who would be surrendered with arms in this process in accordance with the existing policy of the state. Financial support in such cases, however, shall be limited to be the provisions of the scheme prepared and funded by the Government of India. Withdrawal of cases against such persons and those related to the overground Bodo movement since 1987 shall be considered according to the existing policy of the state of Assam. बे दफानि दारै बेखौनो रोखा जायोदि BTC Accordनि उनाव जेब्ला इन्टेरिजिम गभ दागोन बिनि सप्तासेनि गेजेराव BLT गावसिनि आफादखौ सिफायगोन आरो
हिंसाखौ गारनानै माहारिनि सान्थि गोजोन थासारियाव गोरोबगोन आरो गावसिनि गासैबो हाथियारखौ सरकारनो गथायगोन आरो इन्टिरिजिम गभआव समायखिरा लागोन। आसाम सरकारा रिलिफ आरो फिन फसंफिननायाव मदद होगोन। बे गोरोबथानि गेजेरजों 1987निफ्राय बड'लेण्ड सोमावसारनायनि गासिबो केसफोरखौ उथायनाय जागोन बेयो रोखा लिरनाय दं। बेनिखायनो बिटिसि एकर्डनि दारै बिएलटिफ्रा जेनेरेल एमनेस्टिखौ मोननो हादोंमोन, नाथाय बिटिआर एकर्डआव एनडिएफबिनि केसफोरखौ उथायनायनि जेबो रोखा लिरनाय गैया। बबेखानि हाइनेस केसफोरखौ रिभिउ खालामनायसो लिरनाय दं। जायखिजाया एनडिएफफ्रा जेनेरेल एमनेस्टि मोननो हायाखिसै। बियो बिटिआर एकर्डनि मोनसे गेदेर जेंनाय। जाउनाव एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावबो सासेबो एनडिएफबिआ उदां जायाखिसै। बुहुमनि गेजेराव बेबादि एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव जेलाव थाखांनायनि बिदिन्थि गैया। 12.3 Bodo youth will be considered for recruitment in police, army and paramilitary force to increase their representation in these forces. बिटिसिनि बे दफा मथे सारेन्डार जानाय बिएलटि आरो बर' सेंग्राफोरखौ पुलिस, आर्मि आरो पेरामिलिटारियाव साख्रि सोनायनि रादाय दंमोन आरो हाग्रामा महिलारि बिथाङा बिएलटि आरो गोबां सेंग्राफोरखौ पुलिस, आर्मि, बिएसएफ, सिआरपिएफ आरो पेरामिलिटारिआव थिसननो हादोंमोन। नाथाय प्रमद बर'आ एग्रिमेन्टनि उनावबो दासिमबो सासेबो बर' सेंग्रा एबा एनडिएफफोरखौ साख्रियाव सोनो हायाखिसै। बबेखानि 10,000 बर' सेंग्राफोर पेरामिलिटारि फर्सआव सोनायनि खोथा बिथाङा हब्रा हब्रा बुंदोंमोन। बेयो जोंनि बर'फोरनि थाखाय जोबोरैनो दुखु मोनथाव आरो लाजिथावना बाथ्रा। गोजौनि बेफोर रुजुथाय बिजिरथायनिफ्राय comparative studiesनिफ्राय नुनो मोनोदि बिटिसि एकर्ड 2003आव मोनखानाय गोबांथार मोजां गोहो आरो हाबाफारिखौ बिटिआर एग्रिमेन्टआव गैया खालामदों आरो फोजोबस्रांनाय जादों आरो गोबां मोनखानाय गोहो आरो हाबाफोरखौ आसाम सरकाराव हरफिननाय जादों। बेफोरखौ गोथौयै बिजिरनानै नायोब्ला नुनो मोनोदि बिटिआर एग्रिमेन्टनि गोरोबथा खालामग्राफ्रा बिटिसि एकर्डनि दफाफोरनि सायाव जेबो गियान गैयामोन होननानै बुंजायो। मानोना मोनसे गोरोबथानि उनाव गुबुन मोनसे गोरोबथा जायोब्ला बावहाय बांसिन गोहो एबा सुबिदा मोननायसो जानांगौमोन। बे हिसाबै बिटिसिआव थाखानायखौ गासैखौबो दोननानै आरो गोदान पावार एन्ड फांसन आरो गोदान बिफान आयदा सोदेरनो हानायसो जानांगौमोन। नाथाय मानि जाहोनाव गोदान जेबो लाबोनोथ' हायासैयानो, नाथाय मोनखानायखौसो आसाम सरकारनाव हरफिननानै थगायना लाबाय। बियो बर' हारिनि जोबोद दुखुनांथाव आरो लाजिथावना बाथ्रा जादों। बर'सा खौसे जा, बर' हारि थांनानै थादों। दुलाराय बर' बैसोगोरा नोगोरारि आफाद थांनानै थाथों। बर' रायजोनि मोजांनि थाखाय आङो बेखौ ससियेल मिडियायाव फोसावनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि।